घटना हामबाय दिनै 17 फेब्रुवारि 2025 जों YTF तेब्रामथानि যুব সংগঠন ইউথ ত্রিপুরা ফেডারেশন তরফ থেকে जोंनि कायसा दिनै कायसा कर्मसूचि दङ प्रत्येक थाना एबा प्रत्येक PSO जों कायसा कमप्लेन आफारि दङ प्रत्येक PSO जों साइमानो किछु दिन सिगां कायसा जों फेसबुकाव नुखा निउज अनुसंधान होनाय आ निउज चेनेलाव जिनि महाराज जिन बुबाग्रा प्रद्युत माणिक्य बिनि मुङै जेबाबे बुकु खायमियाकारै और न्यूज चैनल जेबाबे साजाका जों आबनो बेलाय खा दुख नाङै एवं जों सेलम फनुगै जों तिनो जागा जेना PSO फाइजाक तिनो खंमा सिगलार दङ जों YTM तरफ থেকে जों तिनो जागा जेना PS नि जे उसी जों बनो तिनो जे कमप्लेन जों ममया फरका खा खायो और कয়েকদিন बिसिंगनो जे ओ न्यूज अनुसंधान बिनि बिरुद्धे একটা ক্রাক অ্যাকশন আজাগা होननाय आंनि खाव বিশ্বাস दङ তাই जों बेलाय खा खामहासि जों जिनि जाहानि मालिक जिन बुबाग्रानो अ निउज अनुसंधान चिमिया गोबांमा निउज चैनल दङ गोबांमा बरक दङ बिनि बिरुद्धे क खायमिया हायमा सावै बुइ दंफिया जों तिप्रासांगै जों YTF जों सिगलारक जों आबो जों नाय दंमाया ताई जों क्राक बार्तारनामु जोङो बुस्तां सालो जदि दै वैसाचिन महाराजनि बिरुद्धे उमति क खायमिया kok sitra जों सामनुके जोंहा दंलाक चिन सिगलार चिन YTF रक जों तिप्रासांगै चिन YTM बिसिंते जों क्राक आन्दोलन थानाय ताई जों हम सानामु जों कक क्राकके जाते बुस्तां सालो चिन महाराजनि बिरुद्धे जाते केबे कक थाइजा साइमियातै जों सिगलारक जों तिप्रासार जों खरां क्राक जों माबा दाबरे बुकसं जों खा खामु बिसिंते जों तिनो जागाव जों कमप्लेन रो जों चिनियाव जागानि थाना नुसिनब साका क्राकन साका जाहाते अमनि फाट एक्सन आजाना बागै हामबाय।